Hallelujah, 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 hambw. Shunai gwbang shunai. Hambw apa hambw Yesus hambw gotar. Evet şom oluyor. Yesus hambw gotar. Hambw apa hambw Yesus hambw. Inoha maba moनसे buala kan. खुलुमबाय लोगोफोर दिनै आंनि भिडिअआव गासैखौबो बरायबाय नोंथांमोना साननो हागौ जे बे भिडिअसखौ मानो जानला मोनला होलाबायदों मा जाथाय जादों बेखौ नोंथांमोना कनफिउज जानो हागौ आरोना भिडिअसखौ अन्नानै जोबजासिम नायब्लासो मिथिगोन आरोना स्किप खालामालासिनो नोंथांमोना क्लियारलि नाय जाय बे जाथाया रियेल जाथाय आरोना आरो माखासे सोरबा गोजांस्रिवनो हागौ आरोना नायनानै स' आंबो बे भिडिअसखौ माने 7 बारसो जादों खोमा 7 बार 8 बारसो जादों आङो माने भिडिअखौ क्लिक खालामै नायनाय आरोना मा जाथाय जादों होननानै स' बे जाथाया जादों माने बेंटलाव जादों आरोना बेंटल थांनाय 16 नभेम्बर खालि माने बे फंबायनि नामा दिबाइन नार्जारीनो आरोना ओमफ्राय बे दिबाइन नार्जारी गथ'आ माने 16 नभेम्बरावहाय माने सिगारेट सोबनानै जुमाय लोंनानै डेनड्राइट फेरि बहुत इउज खालामोमोन जाहैदों डेनड्राइट मोनामसुनाय मानायनो बेनिफ्राय दा बेबायदिनो गथ'आ फेनानै फैबाय थानाय लामायावहा मानो होनबा माखासे जोंनि हिन्दुफोरा माने फुजा होयोना फुजा दे रेड कालारनि गोजा जियावहा फुजा होनानै लामायाव अबा खना खनला बिदियावहाय गय फाथै जरा इदि होलायनानै फुजा होनानै दोना होमबा खायसे आरोना आं मिथिया खिन्थु आं नुनायावबा आं नुबोबायबो आरो गोबां मानसिखौनो बेनिफ्राय बे लामा बबेबा खनायावहाय दङमोन जाहैदों माने खालियैनो बावनाय आरोना बियो माबाया मा होनो बे जि गोजाया आरोना ओमफ्राय दा बेखौ बे गथ'आ लामायाव फैबाय थानाय समावहाय माने जोथ्रोदबोदोंमोन जाहैदों आरोना थ' साबधान दे मा होनो आंनि नायगिरि नोंथांमोन आंनि इउटुबनि फेमिलि गासैखौबो आं बुङो माने लामा सामायाव बेबायदि मोदायनो बावनाय एबा बेफोर बुस्थुफोरखौ माने जोगारनाय मानाय बेफोरबायदि खालामनो नाङा आरोना थ' साबधान स' बे गथ'आ बेबायदि जादों आरोना मा होनो लामायाव बियो बे जिखौ जोबोबाय नालाय ओमफ्राय दा बे जोबोखालि दिननिफ्रायनो बे गथ'आ माने फाग्ला बायदि जादों आरोना फाग्ला बायदि जाबायनो स' जि जादों बेयो रियेल जाथाय आरोना रियेल जाथायखौ जों नोंथांमोननो दायो फोरमायगासिनो माने बे गथ'आ जेब्ला बे जिखौ आथिंजों जोथ्रोदबोयो होमबा बे गथ'नियाव बे जिनिखि जि गोजा आरोना बेयो माने खालिनि रुप लानानै माने बे गथ'नि मोदोमाव हाबदों जाहैदों जेब्ला बे हाबनायनिफ्रायनो बियो फाग्ला बायदि ओमफ्राय सालाय जेरै सैमा फाग्लाफोरा सालाय गोलाव दिहुनलाबायोना स' बेबो बेबायदि दिहुनलाबायग्रा जाबायनो आरोना सालाय गोलाव दिहुनग्रा जाबाय फाग्ला बायदि जाबायनो आरो ओमफ्राय गोबां बिनि थाखाय प्रेयार खालामदोंमोन आर'ज खालामदोंमोन डक्टर अजानियाव नायदोंमोन जाहैदों नाथाय दा मा होनो हामनायखौ मोनाखिसै आरोना ओमफ्राय दा हामनायखौ मोनाखिसै बेनिखायनो जायनाखि आंनि बिनानाव आलफनसा बर' नार्जारी जे रुंसारि जालांदोंमोन एप्रिल मासनि 4 थारिखआव जे रुंसारि जालांदों आरोना नोंथांमोना माखासेयानो गोबाङानो मिथिगौ Hello everyone, how are you? I'm Alphonsa Twinaini. Happy New Year! Today जोङो गामियाव थांनायनि vlog लागोन ओमफ्राय आब सिस्लायाव थांगोन आब सिस्लाया दायो देलायदोंना देलायाखैथ' नायनो नंखानो नै आब सिस्लाया हाय
बिनानावा माबायदि रुंसारि जालांदों ओमफ्राय बे रुंसारि जानाय समनिफ्रायनो आंनि बे आलफनसा बिनानावा गोबां सोमोनांथाव हाबा मावगासिनो दै जोबोद गोजांस्रिवनाय मोनो बे थैनायनि उनावबो माबोरै नोंथांमोना साननो हागौ माबोरै माने मारियाकेल माने सोमोनांथाव हाबा मावदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थालांगासिनो आरोना स' बिनिनो आलफनसा बर' नार्जारिनो बिफा आंगोनि बिफा आरोना दैमालु बर' नार्जारि बुङो आंनि आमाइ जायो स' बियो रिट्रिट खालामो आरोना प्रेयार खालामो ओमफ्राय बेखौ माने बिसोरहा बे दिबाय नार्जारि जाय फंबाय बियो बेमार जादों मोदायजों हमजादों स' बियो माने बिनि बिमा बिफाया माने फन खालामहरदों जाहैदों ओमफ्राय फन खालामहरोब्ला माने आमाया फनजोंनो बिना हरसिगोन आरोना हिलिं होननाय नोंथांमोना मिथिखायो हिलिं टेस्टिमनि स' आमाया फनजोंनो बिनानै होदों आरोना स' बे बिनाया जाहैबाय माने आगै आलफनसानि हेल्प लाबाय आरोना माने बुंबायनो माने आलफनसा माने बे गथ'नि थाखाय एबा दिबाय नार्जारिनि थाखाय बिनानै होदो आफा इसोरनियावहाय जाहाथे बियो मोजां जायो स' बेफोरबायदिनो गोबां आर'ज खालामबाय आरोना आलफनसानि मुङावहाय एबा आलफनसाखौ बिस'ना होनो थाखाय खावलायबाय आरो स' बे आलफनसाया गोथार माने गोथार जाहैबाय नालाय बियो सासे उन्दै गथ' हिनजावसा नोंथांमोना मिथिखादों स' बिनि बिनाया माबायदि पावारफुल नायदो नोंथांमोना माने बियो बिना होबाय इसोरनियाव बिना होबाय आरोना जों माने आसा खालामो एबा जोङो मिथियो एबा हमनानै मोनबाय आरोना नंमारगौ आलफनसानियाव रिकुवेस्ट खालामनाय लोगो लोगो आलफनसाया जेब्ला इसोरनाव बिनानै होयो इसोरा जेब्ला खोनासङो अब्ला इसोर हायै जेबो गैया नालाय स' नोंथांमोना मिथिखागौ लुकासनि 1:37 दङ इसोर मावनो हायै मुवा मोनसेबो गैया नोंथांमोना मिथिखागौ बेखौ गोथार शास्त्रआव लिरनाय दङ स' बे बिनानावा जेब्ला इसोरनियाव बिनानै होयो होमबा बे फंबाय दिबाय नार्जारिनि मोदोमनिफ्राय एबा खुगानिफ्राय आरोना गोबायनदों जे ओरैबायदि गोबायनदों जिबौनि गुस्लायनाया जेरै बिगुर गोजा गुफुर गवा होमबा बे जिबौनि गुस्लायनाय गदों बिनि उनावहाय हांगार गदों हांगार ओमफ्राय अन्थाइ गोसोमनो इनिफ्राय आरो खानाय देंनो इनिफ्राय आरो मा गोबां बुस्थु बिदिनो फिसा फिसौ गगासिनो आरोना गदों स' बे गनायखौ थोरसियाव दोनदों आरोना ज'नो नोंथांमोना नायनो हागोन नै स' बियो जोबोद सोमोनांथाव आरोना मानसिनिफ्रायनो रियेल बे जाथाया जादों स' बिनिखायनो नोंथांमोना फुल डिटेल्सखौ मिथिनो थाखाय नैबे आं स्क्रिनाव होनाय चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरोना बियो आंनि आमाइ दैमालुनि चेनेल आरोना मा होनो जायनोखि आगै आलफनसा बर' नार्जारि थैनानै थांबाय बेनि बिफानि आरोना स' नोंथांमोना गोबांखौनो मिथिनो थाखाय फुल डिटेल्सफोरखौ मिथिनो थाखाय बे चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरोना स' मा होनो बेबो मोनसे मारियाकेल आरोना बहुत माने आलफनसानि बिनायाव माने एकदम सोमोनांथाव आंनि मेगनजों फार्स्ट टाइम आं नुनो मोनबाय नोंथांमोना फोथायो एबा फोथाया आं बेखौ मिथिया खिन्थु आं हले बे बाराव आरोना आङो आलफनसानि बिनायाव माने बेबायदि मा होनो रियेल जाथाय जानायखौ आं बहुत सोमोनांदों आरोना ओमफ्राय नेक्स्ट खोथायानो जाहैबाय आंनि जायनाखि बिदा असे नंगौ आंहा बिदा गैया नङा साब्रै दं दे बिदा साब्रै दं आंहा आंनो दुइसिन बिनानाव बेनिफ्राय आंनि जायनाखि बिदा देरसिन बेहा फार्स्ट टाइम जेब्ला आङो क्लास 6 फरायोमोन होमब्ला बे फरायनाय टाइमाव आंनि बिदाहा खर'आवहाय नैबायदि खर' साइडआवहाय माबा जादों मा होनो गाराय मोनसे मानग्रा गाराय जायनिखि बुङो सोरबा खुरुनो मा आं मिथिया जेबो बेफोरनि बेमारखौ खिन्थु आंनि बिदाहा बेयाव जादों नाथाय खुरुआबो नोंगौ मुलि होबा गायो ओमफ्राय माबा माबि बेमारफोरा स्किननि बेमारफोरा मुलि होबा गायो नाथाय आंनि बिदा देरसिननि खर'आव जानाय बे बेमारा गानो रोङै बेराम दै जेब्ला आं क्लास 6 फरायोमोन
होमबा आं माबायाव थाङोमोन आं आबै पुर्निमा बर' हाइ स्कुलाव थाङोमोन आङो माबायावहाय दिकियाजुलियावनो आरोना आबै सेन्टार होननाय बे जायगायावनो दङ आबै पुर्निमा स्कुला ओमफ्राय बेयाव आङो फरायजेनदोंमोन होमबा क्लास 5 निफ्राय स्टार्ट फरायनाय जायो अब्लाबो आं क्लास 6 जेब्ला जायो अब्ला आंनि आदानि गाराया बे खर'आव माबा जादों माने गाराय बायदि फिसा जादों आरोना ओरैबायदि मानो जाहैदों जि मानो खुरबाबो खुरख'नो हाया मानो थै ओंखारलायनाय खुरोनो आरोना जेरै खुरुआ बेबायदि मानोनो खिन्थु आं जाजाफेराखै नालाय आं मिथिया आरोना ओमफ्राय मा होनो बे आंनि आदानि गाराया बारानिफ्राय बारा जालांबाय आरोना ओमफ्राय बारानिफ्राय बारा जालांबाय मोदोम गंसे जाबाय बिखुंफोराव आथिंफोराव माने मोदोम गंसे जालांजोब्बाय आरोना बेनिफ्राय बियो जेब्ला गोलोम बोथोर सफैयो होमबा मालायफोरा गामसा गानो मालायफोरा गिन्जि गस्ला गानो मालायफोरा गामसा गाननानै बाहेरायाव ओंखारो नाथाय आंनि आदाया माने हायामोन आरोना बे गारायनि थाखायनो हाया आदायाबो फार्मासि होयो नंगौ आंनि आदायाबो सासे डक्टर मा होनो गामियावनो फार्मासि होयो आरो नोंथांमोना मिथिगौ सोरगोफुरियाव थाङोबा मोनसे जालां सेन्टार होननाय मोनो बे जालां सेन्टारावबो आंनि आदा दुइसिनजों आदा देरसिनजों बेयावनो फार्मासि होयो आरोना स' आंनि आदायाबो सासे डक्टर गोबां मुलि होयो मुलि फुनबाय गावनि डक्टरनि स्किन क्रिमफोरखौबो फुनबाय नाथाय हामाखिसै मोदोम गंसे बारा जालांबाय मालायफोरा गरम बोथोरावहाय मा होनो गिन्जि गस्ला गाननानै थाबायो लांथिया थाबायनो हायो लांथिया थानो हायो न'फोराव नाथाय आंनि आदाया बेबायदि हायामोन आरोना आं गोसोखांबा जोबोद दुखु मोनो मानो होनोबा क्लास 6 आं जेब्ला क्लास 6 जायोमोन होनब्ला बे समावनो आइनो खोन्थादोंमोन आयै आंना नैबे खर'आवहाय माबा मोनसे गाराय जादों मानबाय थायो खुरब्लाबो एकदम बारासो मानो नाथाय माजों हामगोन होननानै आइनियावबो सोंबाय नाथाय मा खालामनो आइयाबो मोनसे मुलि होदोंमोन क्रिम नाथाय जायाखै आरोना बै समनिफ्रायनो लानानै दिनैसिम आंनि आदानि बिखुंनि गाराय माने माननायजों माने हामनो रोंला आरोना हामनो रोङै बे गाराया दिनै आंनि बिनानाव आलफनसा असे नङा काजिन आरोना बिनानाव आलफनसा बर' नार्जारी जेब्ला थैलाङो अब्ला बै समाव जेब्ला आंनि आदाया फैदोंमोन होमबा बेयाव बिसिनि न'आव फैदोंमोन उदालगुरियावहा होमबा बेयाव फैनाय समाव माने आदाया बिदोंमोन जाहैदों आरोना नोंथांमोना खोनासंनानै लादो मोजाङै मिथिनानै लादो होनना बुङोब्ला आङो मोननै अपसन दङ आंनियाव जायाव मोनसे अपसना जाहैबाय आङो खोन्थानोसो जायो आङो एसे लाजिनायबो मोनो अब्ला आंनि इसोरनि सिगाङाव आं दङ आं नंखाय बुङोबा आङो पाप जागोन दिनै आङो माने आंनि बे उदैफोराव नायदो गासैबो आंनाव स्किन मोदोम गंसे दङमोन आरो आंनि खर'फोराव दङमोन दिनै बे खर'फोरा नोंथांमोना नायना लाग्रोदो दायो नै रानबोनो हमबाय रानबाय दायो आङो मेन खोथाया जाहैबाय आङो 11-12 बोसोरसो बायदि आङो डाक्टारनाव गोबां मेडिसिन जाबाय गोबां क्रिमफोर लाबाय आरो जाय मोनसे क्रिमा 200-300 गाहाम बेखौ साननैजों सानथामजोंनो आङो फुननानै आंनि बेमारखौ फाहामनो इसा खालामो नाथाय हायाखै थिग बेबायदिनो आं जेब्ला ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि ग्रुपआव आं थांनानै सम सम बेबायदिनो प्रेयार लायो प्रार्थना खालामो आरो आं गुबुन गुबुन जायगाफ्रावबो आं गोबां थांबाय नाथाय थाङोब्लाबो दिनै आं सोखा जानायखौ मोनाखै डाक्टारनि गोबां मेडिसिन जादोंबाबो आं हामाखै नाथाय सानसेखालि बेबायदिनो आंनाव फोथायनाय दङमोन जाय आगै आलफनसा ज्योति बर' नार्जारीनि फिसाजो आलफनसा दिनै बे रुंसारि जानायाव जेरै आगै आलफनसाया 4 तारिख एप्रिलाव फैदोंमोन आरो बिनिनो रुंसारि सान फालिनायाव आगै आलफनसानि रुंसारि सान फालिनायाव दिनै आङो थांनानै आङो बिराद दुखु मोनदों दिनै आगै आलफनसाया थांनानै थायोमोनबा जोंजों मोजाङै सावरायगौमोन मानोना दिनै आंनि फिसाजो बरसा नार्जारीयाबो दिनै आलफनसाजों बिराद लोगोमोन जिउआव बिनो मोजां लोगोमोन बियो थांबाथाय फैनो बायोमोन आलफनसायाबो हगारनो बायोमोन दिनै बे समाव आगै आलफनसानि गोबां बेखौ ट्रिटमेन्ट लादोंबाबो नाथाय हामासै
जाय आगै आलफनसानि बेमारखौ खोनानो मोन्दों जोङो नुनो मोन्दों दिनै बेमारा मोनबा बेमारमोन बे मोनबा बेमारा आउट कान्ट्रिनि बेमारमोन नाथाय बे बेमारा दिनै जों मिथिस' हाया गोथौ मिनिं जानानै थालांबाय बे रुंसारि जानाय समाव आगै आलफनसानि बेबायदिनो बिनाय हाबाफारियाव दिनै आङो गाबनानै बिदों आगै आलफनसा नोङो दिनै जानो हागौ इसोरानो नोंखौ लांबाय होननानै नोङो सोरगो रायजोआव थानानै जोंजों लोगोसे हेफाजाब होफादो जोंनि बिनायफोराव जोंनि मावनायफोराव जानो हागौ दिनै आंबो सासे पापीब्लाबो दिनै नोंनि खाथियाव फैनानै गाबज्रिनो बिनो दिनै इसोरनि सिगाङाव हान्थु खरायना गाबज्रिफैनानै आं सम मोन्दों बोलो मोन्दों दिनै आं पापीखौ आंनि थाखाय बिसनानै होदो नोङो जिसुनियाव आइ मारियामनाव बिनानै होदो आगै आलफनसा होननानै आं गाबनानै बिदोंमोन बेबायदि बिनाय समाव जेब्ला आङो गाबै गाबै बियो आंनि खर'नि बेमारा हामनाय बायदि आंनि मोदोम गंसे स्किन प्रब्लेमफ्रा सोखा जानायखौ मोननो हानाय बायदि नोङो दिनै आंनि थाखाय आगै आलफनसा बिनानै होदो होननानै आङो बेखौ बिदोंमोन आरो बेबायदि समावनो जेब्ला बे बिनाय हाबाफारिया जोबो आरो जाय गुवाहाटीनि जन्मला सिराफादारा बिशपआ दिनै बिनियावबो आङो थांदोंमोन बे आलफनसानि रुंसारि सान फालिनाय समाव जेब्ला बे जन्मला सिरा बिशपखौ लोगो मोनो बेयाव आं गाबनानै बिदों फादार बिशप आंनि थाखाय नोङो एसे बिनानै होदो होनना बुंनायाव दिनै बे ज्योतिप्रायर मिनिस्ट्रि जाय बिनि न'खराव फैनानै दिनै बेबायदिनो आंखौ ब्लेसिं बिनानै हरबाय आरो बेबायदिनो बियो बुंबाय नोङो मोजाङै इसोरखौ खुलुमदो मोजाङै गोसोखांदो बेबायदि बिनाय हाबाफारियाव नों जेब्ला इसोरनो गथायदो बेबायदि बुंनायाव दिनै आं बे समनिफ्रायनो आङो आंनि मोदोमा रेजें मोननानै आङो दायो बिलकुल आंनि मोदोमनि बे बिगुरफ्रा स्किन प्रब्लेम जानाय हामनायखौ मोनजोब्बाय नायदो लोगोफोर आलफनसा बिनानावा माबायदि इसोरनाव बिना होनानै आंनि बे आदानि गानो रोङै बेराम 12 बोसोर जाबाय दे 12 बोसोरनि उनाव दिनैसो बे आलफनसा बिनानावनि बिनायजों दिनै आंनि आदानि माबाया गानो रोङै स्किन बेरामा हामबाय स' जोबोद सोमोनांथाव प्रेज द लर्ड आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना स' जोबोद सोमोनांथाव मावगासिनो आरोना आंनि बिनानाव लेट आलफनसा बर' नार्जारिया स' जायनोखि आमाइ दैमालुनि फिसाजो अनसुलि नायल' जाल' सासेल' आरो आमाइ दैमालु जायनोखि गावनि बिमा असेजों सबायजों दाउ ओंख्रियाव बिसनि मुलि होनानै गावनि असे बिमायानो बुथारनो नागिरजानाय आंनि आमाइ दैमालु स' बिनि अनसुलि फिसाजो सासेल' नायल' जाल' आलफनसा बर' नार्जारी 7 बोसोर जुलि जाखांनायनि उनाव 7 बोसोरनि उनावसो आंनि बिनानाव आलफनसाखौ गोरबोआव मोनदों आरोना प्रेगनेन्ट जादों स' बे बिनानावनि अननाया दिनै सोमोहोबाय आरोना आंनि गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना मानो होनबा आंनि बिदा असेनि हामनो रोङै गानो रोङै स्किन बेरामा हामबाय स' बिनिखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो नैबे मारिकेल जानाय फंबाय दिबाय नार्जारी बेंटलाव नोंथांमोना खाथि खालानिफोरनिया खबर लानो हागोन आरो माखासे मिथिबायबो जानो हागौ स' सोमोनांथाव मावगासिनो जे बिनानाव आलफनसाया जोबोद थैनायनि उनाव माबायदि मानसिफोरनि हामनो रोङै गानो रोङै एबा प्रब्लेमखौ सल्भ खालामगासिनो स' सोमोनांथाव आरोना नोंथांमोना बिनि डिटेल्सखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना माबायाव आमाइनि चेनेलावहाय थांनानै नायनो हागोन आरोना फुल आलफनसानि डिटेल्स मिथिगोन आमाइनिफ्रायनो आरोना बिनि गावनि असे बिफानिफ्रायनो नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन आरोना स' लोगोफोर भिडिअसखौ आं बारा गोबाव खालामलिया नोंथांमोना मिथिनो आरोबाव लुगैदोंबा आमाइनि चेनेलाव थांनानै गोबां मिथिनो हागोन आरोना फुल डिटेल्सखौ मिथिनो हागोन स' गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आंनि बे भिडिअसखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों